आच्चा, दिनैनि नैबे जिथु आन्डार 13 फुटबल, थ' गथ'फ्रा फ्राय मोजाङानो आरो बिथांमोनखौ आं फोरोंनानै जिथु आं मोन्दांथियाव बिसोरो फिउचाराव सब सासे नङाबा सासे जेरै हलिचरन नार्जारि, दुर्गा बर' बिथांमोन बादि जाहैगोन। आरो जोङो दिनै गोलाघाट डिस्ट्रिक्टआव दख'रा आफाद, जाहाथे सिजौफानि आफाद जोंना दख'रा गोलैयो, थ' बेयाव जों 15 सान लानानै कचिं होगासिनो आरो बे कचिंखौ आंनो लादों। थ' बिथांमोना जोबोद मोजाङै स्किलफुल गोनां गथ'सा आरो 13 बोसोरल' नङा, बेयाव 14 बोसोर, 15 बोसोर, 16 बोसोरबो दं। थ' बिथांमोना एभ्रिथिं अके होनजायो। आरो औ, नोंगौ, बे गोनां खोथा। थारैनो फुटबल जुदि मोनसे मोजां जुदि फोरोंनोब्ला बेयाव थानांगोन माखासे आगजु बा कन फुटबलथ' बहुद नांगौ। थ' बिथांमोननि थाखाय सासेयाव फुटबल थोबसे थोबसे थायोब्ला मोजां जायो, बे खोथाया नंगौ। खिन्थु माखासे अभाबाव आरो जों समखौ लानानै जों दा इमारजेन्सि बुंजायो, बहुद सर्ट टाइम, माने जों दा गथ'फोरखौ बिदिनो आरो बोथोरा एसेबां थिगबो नङा, बेखायनो जों सर्ट टाइम हिसाबै कचिं होगासिनो दं। मोननो हागोन बायदि आसा खालामो? नंगौ, बे खोथाया नंगौ। आं बेथन लायाखै बुंनांगोन। बुंनो थाङोब्ला साफा सानै होदों गथ'फ्रा नङा, गारजेनफ्रा अननानै होफैदों आरो जि होफैदों आं बेखौ इउसलेस खालामाखै। बिथांमोन आं माब्लाबा दै गांदोंबा दै बायनानै होदों आरो बिदिनो माब्ला उन्दै मानसि नालाय बिथांमोन आं चक्लेट मटन मा मटन बिदि जाहोयो। आरो दा बिथांमोनखौ लानानै आं गोग्गानाय मोनो, मानोना जोंनि बर' हारियाव नैबे उननि जेनेरेसना जाहाथे सोरबा नङाबा सोरबा सासे दिनैनि बे आं कचिं फोरोंनायाव जाहाथे सोरबा सासेबाबो मोजां गेलेगिरि, सासेल' नङा, बुहुदानो ओंखारदों, आंनि गोसोआव गोजोननाय फैगोन। आरो आंनिल' नङा, जों बर' हारिनि गासिबो बर' जाथिनि थाखायनो गोजोननाय फैगोन सासे ओंखारबानो। आरो दिनै जों सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि हाबाफारि लानानै जि दुलाराय बर' फरायसा आफादा जि नैथि खेबनि थाखाय जि आन्डार 13 जोलुर बादायलायनाय हाबाफारि होनो थांगासिनो दं, बेखौनो जों जि बड'फा गोजोरथायारि जि सोलायनाय मावथांखि, बेखौ बिथा खालामनानै जोंनि जि उन्दै उन्दै बैसोनि गथ'फोरा जिथु जोंनि समाजाव बा जोंनि गामियारियाव जाहाथे मुवा फेग्रा बेसाद बा मुवाफोरनिफ्राय जानगाराव थानो थाखाय जों जि थांखिखौ लानानै जों दिनै जि जोलुर बादायलायनाय होनाय होदों, बेहाय जों जोंनि सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै थारमाने सायख'नाय हाबाफारि लादों। बेखौ जों दिनै गामि लेभेलनिफ्राय लाबोनानै गथ'फोरखौ जों 15 जनसो कचिं होनानै दिनै जिथु सायख'नाय हाबाफारि, बेखौ जों जागायदों। आरो ओरैनो माबायदि? देग्लाय जों थारमाने साबसिन जागोन। थांनाय बाराव एसे थारमाने बयबो मिथिस'वाखैमोन, देग्लाय बांसिन मिथिनानै गथ'फोरा जेनेबा आग भाग लानो फैदों। बे जिथु जोलुर बादायलायनाय बे हाबाफारियाव जाहाथे बयबो जों नुनो मोनदों। थांनाय समफोराव थारमाने गथ'फोरा फ्राय गेलेनायनि हुदायानो गैलामोन, नाथाय बे जों जि दुलाराय बर' फरायसा आफादा जि आन्डार 13नि बैसोनि जि जोलुर बादायनायखौ लानानै जोंनि जाहाथे उन्दै उन्दै गथ'फोराबो जाहाथे ओंखारबोयो, दा गावनि जिथु जौगानायाव थारमाने आग भाग लाहैनो हायो आरो बेखौ जों नुनो मोनदों। आरो खावलायगोन? जों बेखौ बिकेडाब्लिउएससि बा सरकारखौ जों खावलायगोन, जाहाथे जोंनि जिखिनि सा सुबिदा बा जिखिनि कच नांगौ, बेफोरखौ जाहाथे दैथायहरो बा जिखिनि गेलेनायाव मुवा बेसाद बा बलफोर नांगौ, बेफोरखौ जाहाथे थारमाने लाबोनानै होयो, जाहाथे बेफोराव जाहाथे आरो गथ'फोरा उत्साह जानानै जाहाथे गेलेनो मोजां मोनो बा बेफोराव आग भाग लाफैनो हायो, बेखौ जों सानदों। आरो।